बिथांमोनखौबो नासारबाय थानाय समाव जिसु ख्रिस्ट'आ इन्स्टेन्ट गोख्रैयै लिंहैदों, ओइ ना सारग्राफोर, नोंसोरो आंजों फैदो, बे ना सारबाय थानायखौ दोनथ'नानै जे आं नोंसोरखौ मानसि हमग्रा खालामगोन। अब्लाना पिटार सिमन बे ना सारबाय थानाय, ना हमबाय थानाय बेक्तिफ्रा खोनासंनानै बिसोरो थाद'बायल' थायाखै। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंजों फै, फल' खालामनो थाखाय लिंबाय, आंजों फैदो आरो आंजों फैयोब्ला नोंसोरो मानसि हमग्रा जानो हागोन। बेयाव पिटरा खोनासंबाय, जिसुनि लिंनायखौ खोनासंबाय, बेयाव खोनासंबायल' थायाखै आरो फल' खालामबाय, बेजों लोगोसे थांफाबाय आरो खामानि मावनो जिसुआ जि खामानिखौ होगोन मानसि हमग्रा, बेखौ मावनो थाखाय कमिटमेन्ट, गावखौ गथायबाय, मोनसे जानजि खाफ्राबाय आरो दावगालांनो थाखाय इच्छा खालामबाय। दिनै पिटरनि जिबननिफ्राय जोंहा मोनथाम आयदायाव सोलोंनो गोनां जोंनि ख्रिस्टीय जिबननि ख्रिस्ट' बिसायफोरनि सायाव दङ। जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ लिङो, जोंखौ सायख'नो थाखाय जोंनो गियान होयो, जों मा हिदान्त' खालामनो नांगौ बिनि खामानियाव, आरो जोङो माबोरै गावखौ गथायनानै कमिटमेन्ट, गावखौ गथायनानै खामानि मावनांगौ बेखौ सिन्था खालामनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे गासै हुजुगखौ होयो। अब्ला पिटरा बे हिदान्त'खौ लानायजों लोगोसे जे मावलांनो थाखाय इच्छा खालामबाय, जिसु ख्रिस्ट'जों थांफाबाय थाबाय। जि जायगायाव परिसर्जा खामा मानो, जिसु ख्रिस्ट'आ बाथ्रा बुङाखै मानो, जिसु ख्रिस्ट'आ मानसिफोरनो फोरोंदों, बे समावबो थांफानानै खोनासंदों, थांफानानै बिसोरजों खामानि मावफादों, जिसु ख्रिस्ट'जों थांफादों आरो बिनि परिसर्जायाव नांथाबदों आरो गावखौ गथायदों। जोंनि गिर्जाफ्राव जोंनि ख्रिस्ट' जिबननि बिसाफ्रा मोनथाम जिबनाव जोङो सिन्था खालामनो नांगोन। मोनसेया जाबाय कल, मोनसे लिंनाय, जोंखौ लिङो, सोरनिबा जुगिदि जोंखौ लिंगोन, हयथ' थोंजों नङाबो जानो हागौ, सोरबा बिसाहिनि गेजेरजों अमुखा नों जिसु ख्रिस्ट'नियाव फैदो लिङो। आरो माब्लाबा जे जोंखौ सायख'नो सोरनिबा गेजेरजों, बिथाङा गिर्जायाव थांबाय थादों, आंबो थांफानोसै, जोंखौ सायख'नो थाखाय सोरनिबा गेजेरजों बेबायदि खौरां बुङो अन्तराव। आरो जोंखौ सोरनिबा गेजेरजों थोंजों नङाब्लाबो, सोरनिबा गेजेरजों खेंस्लायैब्लाबो जोंखौ कमिटमेन्ट गथायनो, बिथांनि परियालाबो मोजां परियाल, गिर्जा जनानै जौगानाय परियाल, एसेबां बिसाहि, एसेबां मोजां मोजां गथ'फोर दङ, एसेबां मोजां मोजां न'खरफोर दङ, आंबो कमिटमेन्ट खालामनो नांसिगोन, आंबो गथायनो नांसिगोन। बेबायदियै जोङो मोनथाम आयदायाव जों सांग्रां जानो नांगोन, जों बिसाहि जानो नांगोन। अब्ला जोङो साधारन हिसाबै जोङो गावखौ ओरैबायदि इउसलेस सानो, बाहायजाथावबो नङि, जोङो आं आदों बाहायजाथावबो नङा, साधारन मानसि, जोङो गावखौ आदों गाहाय थाखोआव दोनो, माने भेलु गैयि, बाहायजाथावि, बेखौ जोङो साननानै लायो। नाथाय बाइबेला बेखौ बुङाखै। जे बाइबेला बुंदों जोंखौ बायख'बाय, दाम होनानै बायबाय। जोङो जोंहा जोंनि न'खराव फाइनान्सियेल ब्रेकग्राउन्डआ मोजां नङाबो जानो हागौ, हयथ' जोंनि जे मावनाय बेबहायफ्रा जेसे जानांगौ जोंनि जायाबो जानो हागौ, जोंहा गोबां अभाब थानो हागौ, जोंहा फाइनान्सियेल स्ट्रागल जानो हागौ, जोंहा फेमिलि मेटार, फेमिलिनि समस्या जानो हागौ, जोंहा बिजनेसनि समस्या जानो हागौ, आरो जोंहा न'खरनि जे बेजों बे अनलायनायनि समस्या जानो हागौ। नाथाय बेफोर गासैखौ नागारनानै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लिंदों, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सायख'नो थाखाय जोंखौ फोरोंदों, ख्रिस्ट'आ जोंखौ लिंदों आरो जोङो सायख'नो नांगोन। नंमारगौ जोंनि लिंनाया, नंमारगौ सोरनिबा गेजेरजों जोंखौ जिसु ख्रिस्ट'नि खौरां बुंनाया नंमारगौ आंनि अन्तराव, आं बेथिं आं आगान सुरनो नांगोन, अब्लासो आंनि जिबना मोनसे स्टेपाव आं दावगानो हागोन। बे थांखिखौ लानो नांगोन। आरो लोगोसे माब्लाबा जोंहा बेकस्लाइडिं, जोंनि एज ए क्वालिफाइड, जोङो सात्र हिसाबै जों एग्जाम्पोल लाबोयोब्ला, सात्र हिसाबै जोङो उदाहरन लाबोयोब्ला, सात्रआ कलेजाव थाङोब्ला, सात्रआ स्कुलाव थाङोब्ला 75-85% जुदि जों एटेन्ड जायोब्लासो जों क्वालिफाइड जायो।
जोङो परिखाखौ पास खालामनो हायो आरो जोङो बेसेबांखिनिखौ एटेन्ड खालामाब्ला क्लासाव थाङाब्ला तेতিয়াहले जोङो बे क्वालिफाइड माब्लाबाबो जोङो साक्सेस जानाय नङा जों फेल जागोन फेलार जानो गोनां जागोन दिनै बाइबेला जोंखौ बुंदों जोङो सानसेयाव माबा कारननि थाखाय इन्सिडेन्टआव जों गिर्जायाव फैफ्लांबाय खोब मेथाइ खनबाय इसोरखौ बाख्नायबाय प्रथमबार फैबाय गाहाम मोनबाय बिसास खालामबाय जिसु ख्रिस्ट'नि लिंनायखौ खोनासंबाय सायख'बायबो आरो बे दिनावनो कमिटमेन्ट लाबाय नंमारगौ फोथायदों नाथाय उनाव मानो बियो गिर्जायाव फैयाखैसै एबसेन्ट जाबाय थाबाय आरो बे गिर्जायाव जे फोथायो नंगौ मिथियो सायख'बाय नंगौ मिथिगौ अब्लाबो बियो गिर्जायाव बियो फैनो हायाखै तेতিয়াहले बेबायदि बेक्तिया क्वालिफाइड जानाय नङा सोरगोआव थांनो मोननो हानाय बेबायदि क्वालिटि बा गुन गोनां बा जोङो सोरगोनि जे सासे बेक्ति जाहैनो हानाय नङा जों फेलार जानो नांगोन जोंनि आत्मिक जिबना जोंहा बेकस्लाइडिं जों उन दाहा जागोन जोङो सानफ्रोमबो गिर्जा प्रार्थना जोङो आवगायनो नांगोन जोङो सानफ्रोमबो माब्लाबा जोंहा गोबां स्ट्रागल थायो थाखा फैसानि समस्या थायो अब्लाबो जोङो फोरबोनियाव प्रार्थना खालामनानै जोङो आवगायनो नांगोन जोङो फोरबोखौ सायख'नो नांगोन बे खामानिया आंनि थाखाय राइट आङो कमिटमेन्ट जेखौ आं हिदान्त लाबाय आं बेखौ मावथारनो नांगोन आं जेखौ हिदान्त लाबाय आं बेखौ खालामथारनो नांगोन बेनो आंनि राइट बेनो आंनि नंगुबै थांखि बेखौ आं खालामनो नांगोन जोङो गिर्जा जनो थाखाय जों इच्छा खालामनो नांगोन समाया गोब्राब अब्लाबो जों समायखौ दिहुननानै जों गिर्जा प्रार्थना आरो बेजों बे खौसे लाज्लायनायाव जों आग लानो नांगोन पितराबो बेकस्लाइडिं जादों पितरा मानो जिसु ख्रिस्ट'आ सोंदों मा होननानै नोंसोरो आंखौ फोथायोना नोंसोरो आंखौ अनो ना अब्ला बेखौ बुंनायाव नंगौ जों अनो बिनि सेलाफोराबो बुंदों नंगौ जों अनो आरो खनसेबाव सेकेन्ड टाइम सोंदों जिसु ख्रिस्ट'आ थारैनो नोंसोरो आंखौ अनो ना अब्लानिया बुंदों नंमारगौ जोंनि गोसो मोदोम होनानै नोंखौनो अनो आरो खनसेबाव थार्ड टाइम सोंदों जिसु ख्रिस्ट'आ नोङो आंखौ अनो ना अब्लानिया बुंबाय नंगौ जों अनो नोंनिनो जों परिचर्या मावगोन जों हिदान्त लाबाय होननानै पितर सिमन बिनि गासै लोगोफोरा बे हिदान्तखौ बुंदों अब्ला जोंनियाव सोरबा सासे बेक्तिया सोङोमोनब्ला जुदि सोरबा सासे मानसिया खनसे नङा खननै नङा खनथाम जुदि सोरबा बे एखे सोदोबखौनो सोंबाय थायोब्ला जों रागा जोंगौमोन बे मानसियालाय मा धरननि मानसिलै खनसे खौरांखौनो आं बुंखाथारबाय आं अनो होननानै आं बुंखाथारबाय आं नोंखौनो बिसास खालामो होननानै आंनि गोसो मोदोमखौबो नों मिथिखायो होननानै आं बुंखाथारबाय अब्लाबो आंखौ बे एखे कुइसनखौनो सोंबाय थायोब्ला जों बोराबगौमोन जों माबा मोनसेब्लाबो जों रेसपन्ड होगौमोन मा बुंगौमोन होद बे एखे सोदोबखौनो माबायदि सोंबाय थायोलै आं बुंखाथारबाय माथो दोहैनो हयथ' बेबायदि जोङो बुंगौमोन नाथाय पितरमोननि गोसोआव बियो खोनासंदों आरो खोनासंनानै हिदान्त लादों नंमारगौ जों थारैनो बुंदों पितरनि जिबनावबो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव दोस्ताब जादों अब्ला जिसु ख्रिस्ट'आ सेला हिसाबै बिसोरजों खाथि सोमोन्दो लानो हायाखै अब्ला बे समाव पितरा गोजान जादों आत्मिकनिफ्राय जे स्पिरिचुवेल जे आत्मिक जिबननिफ्राय बेकस्लाइडिं जानानै दङमोन बे गोजान जालांदों जिउ खुंनाया ख्रिस्ट'नि जिउ खुंनाया बेहा गोजान जादोंमोन जोंनि जिबनावबो माब्लाबा जोंहा प्रार्थना खालामनाया गिर्जा जनाया बेजों बे खौसे लाज्लायनाया जों अनेक जे प्रलुगुन संसारनि हाबिलास जे डिजायारफोरनि थाखाय जोङो बेकस्लाइडिं जानो हागौ नाथाय जों प्रार्थनायाव नांथाबनो नांगोन जोंनि आत्मिक जिबनखौ जोङो बोलो खालामनो थाखाय जों कमिटमेन्ट लानो नांगोन जों गथायनो नांगोन जों सायख'नो नांगोन हिदान्त लानो नांगोन अब्लासो जोङो ख्रिस्ट'नि जे मोनथाम आयदा जे जिसु ख्रिस्ट'नि लिंनाय जिसु ख्रिस्ट'नि जे सायख'नाय आरो जिसु ख्रिस्ट'नि जे कमिटमेन्ट बेयाव जोङो थोंगोरहै गसंथाबनो हागोन नङाब्ला जोङो जोंनि हाबिलासफोरनिफ्राय जोङो गावखौ आत्मिक जिबननिफ्राय जोङो दुरबलाव जोङो खोमाना लानो गोनां जागोन जोंनि आत्मिक जिबन जोंनि इसोरा एसेबां दाम होनानै बायबाय जोङो ओरैबायदि सानो आं सासे साधारन बेक्ति बाहायजाथावबो नङा आं भेलु गोनां मानसि नङा आंहा रोंगौथि गैया आं बेबायदि इडुकेटेड नङा आं क्वालिफाइड बेक्ति नङा आं माबोरै हाथावगौ जों साननानै लायो जोङो मोनसे गाहाय
गावखौ आदों साधारन व्यक्ति हिसाबै साननानै लायो नाथाय जोंनि जिबना इसोरजों जे बायजानाय ओरैबायदि हयथ' जों माब्लाबा जोङो सासे साधारन व्यक्ति जानो हागौ हयथ' जों माब्लाबा जोंहा खामानि एभेलेबल गैया जानो हागौ साफ्रोम जे बर' चार्च अफ बेंगालुरुनि गासै न'खरफोर इसोरा नोंथांमोननो बे मोजां सुबिदाखौ होबाय जब खालामनानै न'खर खुंनो जब खालामनानै जे गावनि थाग्रा जायगा समाजफ्राव न' लुहैनो हानाय जब खालामनानै जे कम्पानिफ्राव जब खालामनानै गावनि मोजां मोजां परियालखौ सहाय खालामहरनो हानाय बे गासै सुबिदाखौ होबाय जों इसोरखौ बाख्नायनो नांगोन जों इसोरनियाव नांथाबनो नांगोन इसोरा बे गासै सुबिदाखौ होआमोनब्ला जोङो बेसांखिनि जोंनि स्टेपाव जों थानो मोननाय नङामोन जोंनि जिबना ओरैबायदि आगोमा जिबन जोंनि जिबना ओरैबायदि इसोरजों बायजानाय जिबन जोंनि जिबना ओरैबायदि मोनसे मुल्यबान जिबन जोङो जिसु ख्रीष्टनि जे उनसंग्रा जानोब्ला जिसु ख्रीष्टआ बुंदों आंजों फै आरो जे फल' खालामनो होदों लिंदोंल' नङा जिसु ख्रीष्टआ लिंबाय किन्तु सायख'नानै बेजों खामानि मावबाय थानो थाखाय बाइबेला जोंखौ इनकारेज खालामदों अब्ला जोंनि बे जिबनखौ जों बबेयाव दोनदों माब्लाबाफोर नोंथांमोना अर्निमा सिन्हानि बाथ्रा खोनाबायनो जेब्ला इउटुबाव नोंथांमोना सार्च खालामोब्ला मोननो हागोन अर्निमा सिन्हा बिथाङा लखनऊ टु दिल्ली लखनऊनिफ्राय दिल्लीयाव थांबाय थानाय जे बिजि लाइन बे माबायाव रेलवे स्टेशननि बाङाय 1 किल'मिटारसो बारनानै जे मोनसे लामायाव रेलवे स्टेशननिफ्राय ससे थांनानै डाकुफोरजों आक्रमण खालामजाबाय अर्निमा सिन्हा होननाय सासे लेडिया माबोरै आक्रमण खालामखो बेखौ बिनि गासै मोजां मोजां मुवाफोरखौ सेख'नानै बेखौ ट्रेननिफ्राय नाख्लायबाय 2011 सननि 19 एप्रिलाव ट्रेननिफ्राय नाख्लाय जाबाय जेब्ला नाख्लाय जायो अब्ला बे समाव बिहा जे आथिङा मोनसे ट्रेनजों दानस' जानो गोनां जाबाय ट्रेनजों ससे जनानै बियो बेयावनो गोग्लैनानै खोब गाबबाय आरो बिनि गाबनायनि कारनानो जाबाय जे बे आथिङा आहा ससे जनानै दङ बे गावखौ बे मिथिया नाथाय बे सानानै गाबदों आरो बे थट गैयै जाबाय सेन्सलाइज जाबाय उपाय गैयै जाबाय हराव रावबो बेखौ बोखांग्रा गैया जाबाय जेब्लानो फुं जाबाय बेखौ सासे मानसि व्यक्तिया बेखौ हस्पिटालाव लांनो हानाय बे खाबुखौ मोनबाय आरो बे हस्पिटालाव जेब्ला थट हायबाय सेन्सलेसनिफ्राय बियो हुस मोनबाय अब्ला बे समाव बुंबाय जे आं मा जाखो अब्लानिया बे गासै डिटेल्स बाथ्राखौ बे जाया बेखौ बासायनाय जाया बेखौ हस्पिटालाव लांनाय आरो न'नि मानसिफ्रा बेनो मिथिहोबाय जेब्ला मिथिबाय जे अर्निमा सिन्हाया प्रार्थना खालामदों आंनि आथिङा जियानो जाया मानो आंनि आथिङा ससे थाङा मानो नाथाय आंनि जिबनखौ इसोरा आंनो दोनथोंसै इसोरा आंनो बे आगोमा जिबनखौ इसोरा आंनो होथोंसै प्रार्थना खालामदों गथायदों अब्ला बे जिबनखौ मोनबाय आरो बे आथिं ससे गैयै दानस'नो गोनां जानाय ट्रेनजों दानस' जानाय बे आथिङा बेहा गैखालामोन अब्ला बे आर्टिफिशियेल आथिं लगायनानै बियो गावनि जे आगोमा जिबनखौ लानानै स्टाडियाव बे आवगायबाय गावनि थांखियाव गोजौ फारसे जौगालांनो थाखाय बियो आवगायबाय आरो बे सानसे देरहासारनायनि फिरफिलाखौ बिरहोनो हादों माबोरै बिरहोनो हाखो अर्निमा सिन्हाया माउन्ट एभारेस्टआव बियो गाखोनानै गावनि आर्टिफिशियेल आथिं लगायनानै बे गोजौ हाजो थिखिनियाव गाखोनानै गाव हादोरनि जे देरहासारनाय फिरफिलाखौ बिरहोनो हादों अब्ला जोङो सासे साधारन व्यक्ति जानो हागौ जोङो सासे नुनायाव बाहायजाथावगौ नङा जानो हागौ जोंनि जिबना एसेबां मुल्यमोन अर्निमा सिन्हानि जिबनखौ जुदि बेयावनो खोमायोमोनब्ला इसोरा बेयावनो लाङोमोनब्ला बियो देरहासारनायनि फिरफिलाखौ बिरहोनो हानाय नङामोन बियो देरहासारनायनि बे गिदिर खामानिखौ मावनो हानाय नङामोन हयथ' आथिङा आर्टिफिशियेल आथिं लगायनानैब्लाबो बियो मोनसे देरहासारनायनि फिरफिलाखौ बियो बिरहोनो हाबाय अब्ला जोंहा हयथ' जोंहा गोबां स्ट्रागल थायो जोंहा गोबां न'खरनि समस्याफोर थायो जोंहा गोबां दुर्बलता थायो बेफोर गासैखौ दोनखोनानै बा दोननानै जों इसोरनियाव जों नांथाबनो नांगोन सानसे इसोरा जोंखौ
बिनिफ्राय मोनसे गिदिर थांखियाव जोंखौ बोखांगोन। जों समाजनि नोजोराव सासे साधारन इउसलेस जानो हागौ, बाहायजाथावै जानो हागौ, नाथाय इसोरा बाहायोब्ला जोङो सानसे गिदिर खामानि बा जोङो परिसर्याव जों नांथाबबाय थानो हागोन। दिनै जे माथाय 10:22 सिरिखौ आं फरायनि। माथाय 10:22 बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन। आं रिपिट खालामनि। बयबो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिराय होगोन। आरो 29 सिरियाव नोंसोरो आंनि जंगालखौ गाव गावनि फाफ्लियाव दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों, मानोना आङो गुरै आरो जिउआव सोद्रोमा, नोंसोरो आंनियाव जिरायनो मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो लिंदों। आरो माब्रै लिंदों? आंनियाव फै। नोंसोरहा गिदिर गिदिर समस्या थाया मानो, नोंसोरहा जि प्रब्लेम थाया मानो, नोंसोरहा दुखु जिबनाव जि दुखु थाया मानो, फै आंनियाव। आं नोंथांमोननि थाखाय बा नोंसोरनि थाखाय आं गिदिर खामानि मावगोन। आरो जि खामानिखौ आं मावगोन नोंसोरो जिरायनो हागोन। आरो जंगाला ओरैबायदि जागोन, गिलिरब्लाबो बाननो हागोन आरो मेंथारनाय नङा आरो जेबो जे दुखु मोनथावना जानाय नङा। आरो बेजों जे दावगालांबाय थानो हागोन। जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौ लिंदों। जिसु ख्रिस्ट'आ जेरै पिटर सिमन गावनि सेलाफोरखौ बाहायदों, जे ओरैबायदि गोब्राब, इन्स्टेन्ट, इमिडियेट, हरखाबै लिंदों। सोरनिबा जिबनाव गोख्रों दानो लिङो जानो हागौ, सोरनिबा जिबनाव जे टार्निं, सोरखौबा लानानै अन्तराव खौरां बुंनायजों लोगोसे लिंदों जानो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बिभिन्न थांखि लानानै जों साफ्रोमखौबो लिङो। अब्ला बे जिसु ख्रिस्ट'नि लिंनायखौ जोङो सायख'नो नांगोन आरो जों कमिटमेन्ट लानो नांगोन आरो जोङो थांखियाव जोङो आवगायनो थाखाय इच्छा खालामनो नांगोन। जोंनि जिबना एसेबां मुल्यबान आरो जोंनि जिबना ख्रिस्ट'नि जे जोंनि बिस्साहि, बे जिबना ओरैबायदि मुल्यबान आरो बे जिबनखौ जों मोनाब्लानो जों मोजां खामानि मावनो हाया। आरो जोंनियाव बे जिबना थायाब्लानो जों गुबुननि मोजां खामानि मावनो हाया। आरो बे जिबना जोंनियाव थायाब्लानो जोङो गुबुनखौ रंजाहोनो हाया। गुबुननि मोजां बाथ्रा बुंनानै, गुबुनखौ सहाय खालामनानै, गुबुनखौ गिर्जा प्रार्थनायाव लाबोनानै जोङो खामानि मावनो हाया। दिनै जोङो थांनाय सप्तानिफ्राय बे सप्तासिम जों बेसेबाङा माब्रै जोङो इसोरनि बाथ्राखौ जों शेयार खालामखो। जों माब्लाबा बावगारो गावखौ मोनसे जे ओरैबायदि साधारन साननानै जोङो गावखौ सिन्तायाव लाखियो, मावजाथाव नङा, खालामनो हाया, बे सिन्तायाव थायो। नाथाय जों अत्यन्त जे गावनि बे सप्तासेयाव बा बे मास मोनसेयाव सोरनोबा गावनि जिउनि जारिमिन बुंनानै, सोरनोबा जिउनि काहानि बुंनानै जे इसोरनि बाथ्राखौ शेयार खालामलायनो हायो। थांनाय मैया बिलिफां हरनि सिगाङाव जाहा ब्रादारा आंनो मोनसे बाथ्रा बुंबाय। आं खोनासंबाय थादों। मा बुंदों? गोदोआव आं बे प्रेजेन्ट वार्शिप लानाय खामानिखौ सोलोङै सोलोङै आङो प्रेजेन्ट वार्शिपखौ खोब मोजां खालामनो हाबाय। आरो गोदोआव आं बेबायदि मेथाइ खननाय प्रेजेन्ट वार्शिपआव आं खालामनो हायाखैमोन, गोदोआव बेबायदि नङामोन। बुंदों जारिमिन। जोंहाबो लाइफ स्ट'रि थायो, जोंहाबो बेबायदि काहानि थायो, जोंहाबो जे जारिमिन, जेखौ जों गारबोखांबाय, जेखौ जों मावबोखांबाय, बे बाथ्राफोरखौ बुंफिननानै सोरनिबा अन्तरखौ जोङो गोसो गाबहोनो हायो। बे बाथ्राफोरखौ लाबोफिनहोनानै जोंनि जिउनि हान्थिनाय, जिउनि बाथ्राफोरखौ, जों गारबोनाय बाथ्राफोरखौ सोरनिबा जिबनाव रायलायनानै जोङो सोरनिबा जिबनखौ जों इनकारेज खालामनो हायो। बेबायदिहाय जों परिचर्या जोङो मावनो हायो। बेबायदिहाय जों बेजों बे अनलायनो हायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि बे जोंखौ लिंनाय बे थांखियाव जोङो थानो नांगोन। जिसु ख्रिस्ट'आ लिंदों, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ सायख'नो थाखाय जोंखौ खावलायदों, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ कमिटमेन्ट, थांखि लानानै आवगायनो थाखाय जोंखौ हिदान्त' खालामनो थाखाय जोंखौ लिंदों। अब्ला जों बे हिदान्त'आव
ख्रिस्ट' बा ख्रिस्टियान लाइफ हिसाबै ख्रिस्ट'नि जिबन हिसाबै जोङो जोंनि आत्मिक जिबनखौ बेकस्लाइडिं जोङो बेनिफ्राय आं दिनै मानिबा खारनाव इन्सिडेन्ट गिर्जा जफैबाय जुदि आं दिनै जनायानो बेनो बोसोर बोसोर जागोन ना बे जानाय नङा माब्लाबा जोङो ओरैबायदि जायो इन्स्टेन्ट माने हरखाबै आं गिर्जा जफ्लायबाय सोरबा लिंनायाव फायफालाय ब्रादार आंजों थांनोबा दिनै प्रग्राम जादों मानिबा जाहोनाव जफायबाय गिर्जायाव लिंनायखौबो मिथिबाय आरो बियो सायख'बायबो आं गिर्जा जबाय थानोसै नाथाय बियो जनो हायाखै बियो बे खनसेल' जबाय मिथिना थांबाय अब्लाबो बेजों जोङो क्वालिफाइड जानो हानाय नङा बेजों जोङो आत्मिक जिबननि बे स्ट्रेंथ बोलोखौ जों लाखिबाय थानो हानाय नङा जोंनि आत्मिक जिबना ख्रिस्ट'निफ्राय जोङो गोजान जालांगोन जों गिर्जा जबाय थायाब्ला जों बायक' खोनासंबाय थायाब्ला बेजों बे खौसे थायाब्ला जोंनि जिबना बेकस्लाइडिं जानानै जोङो उन दाहा जानो गोनां जागोन जोंनि जिबना लेथेर फेथेर जागोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो लिंदों आरो बे लिंनायाव जों कमिटमेन्ट लानानै गावखौ गथायनानै गावनि आत्मिक जिबनखौ जोङो दावगाहोलांनो थाखाय जों सेस्था खालामनांगोन।